lại फंबायखौ राखि खाबाय लक्ष्मीया आदो बिदि सोंनोसै दे आयो बिबारबो गैया जाहा बिनि राखि खानाया दे आखाइ हार बाबा दे खादो रक्षाबंधन रक्षाबंधन दोंनि बाबा जाबाय दि रक्षाबंधन आशीर्बाद होदो गोलाव जिउ थांनानै थाथों होननानैहाय सात जोनोमावबो आं नोंखौ फंबाय मोनथों होननानै आशीर्बाद होदो दै दौहरदो दे जाबाय दे खर'आव आशीर्बाद होदो दाना लेखा गोरों जाथों साख्रि मोनथों होननानै खुदुमदो आदो फैसा हरदो न' होनदो दिदिनो ओहै जाबाय गैया हाबा बैयो आदो लाखिया दैसाना लाखिया आदो दैसाना लाखिया दौदो दिदिनोबो न' होनदो हा होनदो दिदिनोबो न' होनदो होबावासो नै लाखोमाबावबायसो लाखोमाबावबायसो होआनो दैया दौबायमोन बाय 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 होनदो दे बाबा बाय बाय हेपि रक्षाबंधन बयनिसिमबो